BPF थार्ड नाम्बारावबो फैया बिथांमोना कुनु कन्टेस्टआवनो फैया ओरैनो बुंनो हायो आगोलावबो फैयामोन दाबो फैया दाथ' आरो गाज्रिसिनसो जाबाय नैबे फैबाय थानाय बिसायख'थियाव BPF जिखिनि दङ बियो जिर' जागोन बेनिख्रुइ आरो बांसिन जेबो जाया रावजोंबो जुजिनाय गैया ओरैनोथ' देरहाखाना दोङो बुरजा भट मोननो थाखायसो खामानि मावदों 7 बोसोर रन्जन दैमारिखौ बिथाङा बसरनो हागौमोन बरनाखसै दा दिनै बिथाङा बेफोरखौ ओरैनो नाटकीय भाबै बुंदों बेखौ बयबो मिथिगौ जोङो जोंनिफ्राय जों गोसो गोरबोनिफ्राय लुबैयो जे बिथाङा जेलनिफ्राय गनांगौ बिनि थाखाय जों जेसेबां हायो खामानि मावगासिनो दङ आंहा फोथायनाय दङ खम समनि गेजेरावनो जोङो रन्जन दैमारि बिथांखौ बरननो हागोन मोनसे फोथायनाय दङ बिनि थाखायनो जोङो खामानि मावबाय थादों आसाम सरकार भारत सरकारजों रायलायबाय थादों आरो अबंलावरिनि अननायाव जों जाफुंसार जानो हागोन रन्जन दैमारि बिथाङा जोंनि हारिनिनो दैदेनगिरि आरो बिथांखौ जोङो जोंनि उदां अख्राङाव लाबोनानै रायजो राजाफोरजों जोङो मोजाङै थासारियाव जोङो सोलिनो हागोन बेखौ आङो मिजिंथिदों गुबैयै BPF हान्जाया जे गसाइगावआव गैला रोदा थोदा बुखुनानै गाहरजोबनाय जाबाय दिनैनि बे मेलानो फोरमान BPF राजनीतिक दला थार्ड पजिशनावबो फैनो हाया आरो फैबाय थानाय इलेक्शनाव बिथांमोना जिर' जानो थांगासिनो दङ आरो लोगोसे 17 बोसोर सरकाराव थासेयावबो सरकार सालायसेयावबो हाग्रामा महिलारि बिथाङा रन्जन दैमारि सार जेलाव थानायखौ बख'नानै लाबोनो हायाखै आरो दिनैनि समाव मा होनो BPF हान्जानि जे बिफां रोदा बेखौनो बुखुनानै गाहरनाय जाबाय थ' खुलुमबाय लोगोफोर साफ्रोमबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे RBTC चेनेलावहाय फिन खनसेबाव आंनि गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबावनाय जालायबाय थ' लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव गासैबो मोजाङैनो दं होननानै आरो लोगोसे नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायदोंब्ला जोबजासिम स्किप खालामालासे नायलांगोन होननानै आरो लोगोसे नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानबा अननानै साबस्क्राइब शेयार लाइक कमेन्ट खालामगोन होननानै थ' लोगोफोर नोंथांमोना सिगांनि भिडिअआवहाय नुबोखाबाय भिडिअ क्लिपाव मा बुंदों नङा होमबा बेनो जाहैबाय जोंहा आथिखालनि जे जोंनि BTR हालामनि बा BTC ओनसोलनि राजनीतिक जे मोननै हान्जानि जोंहा गोबां बादाबादि जालायगासिनो दङ BPF भार्सेस जोंहा UPPL नङा होमबा थ' जोबोद सोमोनांथाव बाथ्राफोर जोबोद साननो गोनां बाथ्राफोर दिनैहाय माने प्रमद बर' बिथाङा मा बुंदों जे BPF हान्जाया थार्ड पजिशनावबो फैनो हानायनि जेबो गोहो गैला आरो फैबाय थानाय इलेक्शनावहाय बिथांमोनहा जिर' जानो थांगासिनो दङ थारैनो बियो रायजो राजानि बिजिरनाय थांमारदों नामा दिनै BPFआ जिर' जानो बा बिथांमोना थार्ड पजिशनावबो फैनो हामारनाय नङा नामा बे मोनसे सोंथि नङा होमबा थ' लोगोफोर नोंथांमोना मा सानो बिनि सायावहाय कमेन्ट खालामनो हागोन आरो लोगोसे बिथाङा मा बुंदों मोनसे बाथ्राया जाहैबाय बेसो जे रायलायनो गोनां बाथ्राया बैफोरथ' जाहैबाय जोंहा राजनीतिकनि माखासे डायलग नाथाय नैबे बाथ्राखौसो आङो सिन्था खालामदों बा सानदों बा रायलायनो नोंथांमोनजों सानदों आरोखि बेनो जाहैबाय 17 बोसोराव गभर्नमेन्ट सालायसेयावबो बा सरकाराव थासेयावबो हाग्रामा महिलारि बिथाङा रन्जन दैमारि सारखौहाय माने जेलनिफ्राय उदां खालामनो हायाखै बा बख'नो हायाखै दा बेबायदि बुंनायनि सायाव आं दिनै बुंगोन पार्सनेलि हिसाबै बिथांनि बुंनाया टटेलि मिनिंलेस बिथाङा सासे बेसेबा गिदिर दैदेनगिरि जानानै बा एसेबां गिदिर मासियाव जिरायनानै दिनै BTCनिनो सासे बा BTRनिनो सासे CEM जानानै दिनै बै बाथ्राखौ मोनदांनानै बुंखो ना मोनदाङालासिनो बुंखो आंना सोंथिया बेसो मानोना जेब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा माने सरकार सालायगासिनो दङमोन बे समाव थारैनो NDFB बिथांमोना बा एक्स NDFB बिथांमोना बिथांमोननि जे NDFB मुंनि आफाद बे आफादखौ डिसमिस खालामबायमोन नामा बा बिथांमोनहा दिनैनिफ्राय जोंनि NDFB आफादखौ जों सिफायनाय जाबाय होननानै माने गभर्नमेन्टनि सिगाङावहाय बिथांमोनहा बुंनानै लादोंमोन नामा जेब्ला हाग्रामा महिलारिया गभर्नमेन्ट सालायो बे समावहाय थ' लायाखै नङा होमबा थ' बिथांमोननि जाय आफाद बे आफादानो बायाखैमोन
बिथांमोना माखासेया नंगौ सिजफायाराव थादों, सिजफायाराव दंमोन, नाथाय माखासेया आरोबाव हाग्रायावनो दंमोन। बिथांमोननि नांनायानो जोबाखैमोन जेब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा सरखार सालायदोंमोन बा गभर्नमेन्ट सालायदोंमोन। अब्ला नोंथांमोना सानदो जे बिथांमोननि माखासे नांनायानो जोबाखै आरो बिथांमोनानो हाग्रानिफ्राय ओंखारजोबाखैमोन, अब्ला रन्जन दैमारिखौ बिथाङा माब्रैहाय बख'नो हागोन? बेयो माखासे मिनिंलेस बाथ्रा नंगौना नङा? सासे दैदेनगिरिया साननो हनो गोरों गोथौ मेलेमनि मानसिया जुदि बेबादि रायलायनांगौबा दिनै राजनितिकनि थाखाय दिनै बेसेबां दुखुनांथाव आरो बेसेबां साननो गोनां बेयो बाथ्राया। दिनै थारैनो बिथाङा बख'नो जे बुंदों, बिथाङा थाबैनो गनायनि आसा दं होननानै बिथाङा जे बुंदों, दिनै बे बुंनायफोर बाथ्राफोरखौ आं सानदों माने बियो मोनसे पलिटिकेल लाबालाबनि थाखाय बिथाङा बे बाथ्राखौ बुंदों, नाथाय बिथांनाव गोहो गैया जे बिथांखौ बख'नो हानायनि। आरो मोनसे बुंनो गोनां बाथ्राया बेनो जे रन्जन दैमारिखौ बख'नाया बिथांनि खुगायाव फैबाय थागोन, नाथाय बिथाङा बेखौ बख'नाया बियो आंनि थाखाय जाथावना नङा होननानै आं सानो। मानोना बिथाङा दानि जे जाय गाव सिटआव दङ बे सिटखौनो रन्जन दैमारिखौ बख'योब्ला बिथाङा रन्जन दैमारिजों बे सिटखौ सेजानो गिनायनि थाखायनो दिनैसिम बियो बख'नायनि खामानिखौ मावाखैमोन। नाथाय दिनैसो बे इलेक्सननि सम फैनाय लोगो लोगो बिथाङा नैबे बाथ्राखौ बुंनो गोनां जादों, जायनि थाखाय दिनै रन्जन दैमारि बा एक्स एनडिएफबिफोरनि माखासे समयसायानो दानि फैबाय थानाय इलेक्सननि एजेन्डा जानानै थाबाय बा एजेन्डा जानानै दं। बे हिसाबै बिथाङा बायद'था बुंखागोन। दा नोंथांमोना सिन्था खालामदो जे बिथांनि बुंनाय बाथ्राफोरा थारैनो सैथो ना असैथो। 17 बोसोराव गभर्नमेन्ट सालायदोंमोन जेब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा, बे समाव साफ्रोमबो एनडिएफबियानो हाग्रानिफ्राय ओंखारजोबाखैमोन आरो बिथांमोनहा बेबायदि दानि जे 2020 सनाव एकर्ड जादों बे एकर्ड बायदिखौबोथ' खालामाखैमोन बा एकर्डखौ खालामाखैमोन बा गभर्नमेन्टजों रायज्लायनायानो जोबाखैमोन बा बिथांमोना नांनायानो जोबाखैमोन। अब्ला रन्जन दैमारि सारखौहाय जेलनिफ्राय बिथाङा माब्रै बख'नो हागोन? दा दिनैनि समजों रुजुदो जे एकर्ड जाखांनायनि उनाव गभर्नमेन्टखौ सोर सालायदों? एकर्ड जाखांनायनि उनाव बिथाङानो सालायदों, बिथाङानो सालायगासिनो दं दासिमावबो। बख'नांगौनि बिबाना सोरनिमोन? दिनै एनडिएफबिखौनो लानानै बिथाङा एकर्ड खालामबाय, नांगौ समाव जेलनिफ्राय बरननानै बिथांखौ सिगनेचार होहैनो हाबाय। अब्ला दिनै बख'नायनि समाव मानो हाया? दिनै गभर्नमेन्टखौ मानो नारसिनाखै? बिथाङा ब्रायैनो गभर्नमेन्टखौ जुदि नांथाबनानै नारसिननायमोनब्ला दिनैनि समाव रन्जन दैमारि सारा जेल सिङाव जेलनि ओंखाम जाबाय थानांनाय नङामोन होननानै आं सानो। बिथाङा उदां अख्राङाव फैसिगौमोन। दा बे बाथ्राखौ आं बुंबाय लोगोफोर, नोंथांमोना बिनि सायाव मा बिजिरो नोंथांमोना बिजिरनानै कमेन्ट खालाम आरो नोंथांमोना फोरमायहर। बिनिफ्राय मोनसेया जाहैबाय जोंहा राजु नार्जारि बिथाङा बुंदों जे आथिखालनि सोलिफु इउपिपिएलनि नेहाथारि बिथाङा माने बिपिएफनि बिफां रोदाखौ बुखुनानै गाहरबाय होननानै बिथाङा बुंबाय। दिनैनि समाव बिपिएफ होननायानो गैला। थारैनो बियो सैथोना? सैथोब्ला नोंथांमोनानो कमेन्ट खालामदो आरो फोरमायहरदो जे मोनसे हान्जाखौ फोजोबस्रांनाया बियो गोरलै बाथ्रा नङा। बेखौ आङो जेबो सानाखै। बेफोरो माखासे पलिटिकेल डायलग, राजनितिकआव गावबागाव टेलेन्टजों गावबागाव मोनसे फर्मुलाजों बयहाबो बादा बादि जानायनि मोन्थाय दङ। आंहा बाहाय बुंनांगौ गैया। नाथाय साननो गोनां बाथ्राया बेसो जे दिनैनि समाव साफ्रोमबो रायजो राजा बा जोंनि बर' हारिनि माखासे रायजो राजाफोरा साननो हायै बा बुजिनो हायै रावबो गैला होननानै आं सानो। दिनैनि समाव साफ्रोमबो पार्सनेलि गावबागावनो प्रेक्टिकेलि स्मार्ट जाजोब्बाय, बुजिनो हानाय जाबाय। सोर मोजां सोर गाज्रि बेखौ दिनैनि समाव मिथिगौ बा मिथिनानै दङ। आथिखालाव
जेखि खामानियानो जाया मोजाङानो जा गाज्रियानो जा ससियेल मिडियानि गेजेरजों भाइरेल जायो ससियेल मिडियानि गेजेरजोंनो गासैबो मिथियै बाथ्राफोरखौबो मिथिनो हायो नुयै बुस्थुखौबो नुनो हायो नुयै खोनाफेरै निउसखौबो जों दिनै खोनासंनो मोनो दा बे हिसाबैनो आं सानो बिनि सायाव गासैबो रायजो राजायानो बेखौ बिजिरनो हानाय बेखौ बुजिनो हानाय जाजोब्बाय दा बाहाय आं गोबां बुंनांगौ होननानै आं सानला थ' जेन'हक आं जोबथारनायाव बेखौनो बुंबाय रायजोफोर 17 बोसोर सरकार सालायनायाव बा सरकाराव थासेयावबो हाग्रामा महिलारि बिथाङा रन्जन दैमारिखौ बख'नो हायाखै बे बाथ्राखौ बुंनायनि थाखाय आं दिनै बुंगोन जे सासे साननो गोरों हनो गोरों सासे दिनैनि समावहाय बिटिसिखौनो दैदेननाय बिटिसिनि फिफा बा बिटिआरनि फिफा जानानै मिनिंलेस बाथ्रा बुंनायनि थाखाय आं दिनै बेखौ बुंगोन बे बाथ्रा बुंनाया टटेलि मिनिंलेस आरो बेहाय जेबो जुक्ति गैया होननानै बिथांनि बुंनाय बाथ्राया जेबो जुक्ति गैया होननानै आं बेखौनो फोरमायबाय रायजोफोर थ' भिडिअआ गोलाव जाबाय आं बेखिनियावनो दोनथ'नो लुबैबाय स' थेंक इउ फर वाचिं जय बर' हारि।